सम आरो बोथोरा हालो दैलो थाङो नङा होमबा गोलोम बोथोर थांबाय गोजां बोथोर सफैबाय गुदुं गस्ला गाननांगौ जाना फैबाय गरम बोथोरा थांबाय नङा होमबा दाख्लै बावै बिदिनो गरम बोथोरमोन नालाय एसे उन्दै उन्दै फंबाय बिनानाव 9, 10 फरायनाय बा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनाय फंबाय बिनानावमोना बाइकजों दारागावसो थाङोमोन ना दुगैनो नङा होमबा दा बेखौ लानानै आङो मोनसे मेथाइ लिरदोंमोन आरो सुरखौबो आंनो होदोंमोन दा गोबां अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय इउटुबाव बुंनाय बायदि जायो मिलियन भिउस मोनदोंना जोबोर गोजोननाय मोनदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखौनो आं एसे हेन्डसजों बारा रोजाबफेरनाय मोनाखैबो अब्लाबो रोजाबनायसै ना आदा दे na
थेंक इउ सो माच लाभ इउ बाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों